मालायबा बयबो दुर्गा फुजानि दख'ना बायसोदों खानाय स्ट्रेट खालामनो थांसोदों आंहाल'सो गैया थांदो दानिया बोराय बोराय दख'ना गाननानै बोराय बोराय फालि लानानै आरो नै गिदि खानायखौ लानानै थांदो दानिया मालायबा लैहोर लैहोर थांगासिनो सिख्लाफोरा बिउटि पार्लाराव खानाय स्ट्रेट खामजानो मा सिख्लाफोराल' बेलाय बुरैफोराबो थांदों बालाय गथ' सानै साथाम गोनां बिमाफोराबो आंहा आरो सिख्ला जानानैबो मोनाखै खानाय स्ट्रेट खालामनायखौथ' बाद हो दख'नाखौनो मोनाखै दख'ना बोराय खानाय गिदिरखौ लानानै थांदो दानिया फुजा नायनो गुबुनफोरा मालाय खम देलाय देलाय फैगोन ना दख'ना गोदान गोदान फालि गोदान गोदान ब्लाउस गोदान गोदान गाननानै आरो खानाय सिद्दा सिद्दा लानानै मालाय जायबा मालाय दुर्गा फुजानि दख'ना मोन्दों जायबा मालाय खानाय स्ट्रेट खालामनो मोन्दों बिसोरो दा फुजा नायनो थाखाय खम उसु गुदु जागासिनो ना खम ख्लाब ख्लाब जागासिनो ना आंथ' दख'ना गोदान मोनिनि खानाय स्ट्रेट खालामनो मोनिनि फुजाखौनो नायहैला खोनासो सानबाय दं आं दा फुजा फैबानो टेनसन जायोलै आंहा खालि दख'ना बोराय खालि खानाय गिदिरखौ लानानै फुजा नायनो थांनांगौ जायो साला गेबगां आदायाबो नोंसोर साथामनोबो गांसे दख'ना बायना होगोन दे दुर्गा फुजा होननाया नै फैसायानो गैया जाबायनो बेयाबो मा बुंबावनो अबाव थांनो नागिरदोंलै जोंसि बाजै माथो दख'ना गोदान गानदों न'आव थांनो र' आंखौ आइया लिंहरदों गायदे मायबाफोर स्पेसियेल खाना दं नामालै ओहो आइया आंनो दुर्गा फुजायाव एबारो दख'ना गोदान बायना होयोनो मालाय गायदे आं सानथाराखैमोन आइया दे आंनो दुर्गा फुजायाव दख'ना गोदान बायना होगोन होननानै मालाबानिफ्रायनो आंनि थाखाय फैसा जमायना दोनखादोंनो आंनो दुर्गा फुजायाव दख'ना गोदान होगोन होननानै आंहासो गैयालै जोंसि बाजै 1500फोरनि मोनबाबो जागौमोन गैया दे जेबो नङा दे बोरायफोरखौनो गानना थांबानो जाबाय आरो माथो जागोनखाय फैसा गैयाबालाय आरो माथो खालामबावनो थेवब्लाबो आरो बोसोरसेयावसो खेबसे दुर्गा फुजा जायो बेनिखायनो दख'ना गोदान स्राय गाननानै थांनो लुबैयो आरोहाय फुजायाव बोसोरफ्रोमबो दख'ना गोदानखौनो मोना आङो आरो खानायखौबो सिदा खालामनो लुबैयो आङो गैया खानाय सिदा खालामनायखौथ' बाद हो दख'नाखौनो मोना आरो खानाय सिदा खालामनो मोनगोन दे नोंसा आदायाबो होगोन होनना बुंदोंमोन बे बोसोराव नाथाय बिनियाबो फैसायानो गैया जाबायना बेखौनोथ'लै आंहानो भाग्य गैया दा मालाय नोंबो दख'ना गोदान स्राय गाननानै थांगोन आंहाल' बोराय दख'ना गानना थांसै आरो दुर्गा फुजाखौनो नायला खोनालै आं एबार बे बोराय दख'नाफोरखौलाय मा होनना गानलांनो देनाय लाजिखांनायबो मोनो आङो खम सानगोन ना मानसिफ्रा सिख्लाया दख'ना बोरायखौनो गानना फैदों होननानै थांला खोनालै आं एबार फुजा नायनो बाखांनायसो मोनबाय आं खानाय स्ट्रेटबो खालामनो मोना दख'ना गोदानबो मोना नोंल' दख'ना बोराय गानग्रा नङा दे नों बायसि गोबां दंबावो सिख्लाफोर आं बायसि दङ नालै दख'ना मोनि मानो गैया जानो जोंनिख्रुइ बांद्रायसो गोरिबसिन दंबावो दख'ना बायनायखौथ' बाद हो जिलापि जानोनो फैसा गैयि मानसिबो दङ मिथिगौ ना आजिखालिनि जुगाव जिलापि फुवासे बायनो हायैबो रावबो गैयालै बाजै दङबा आंल'सो दङ खोना दा आं दुर्गा फुजाखौनो नायनो थांगोन ना थाङासो जालायलांबाय दख'ना बोरायजोंलाय बोरै नायहैनो सानदोंमोन एबार आङो दख'ना गोदान गाननानै स्राय थांगोन होननानै खंग'सो जाना होबाय रावबो दख'ना बोरायजों थाङालै बे बेलेग फुजाबा बेलेग खिन्थु दुर्गा फुजायाव बयबो गस्ला गोदान दख'ना गोदान लाखायो आरो दङलै दङ दख'ना बोराय गाननानै थांग्रा मानसिबो ओंखारगोनथ' बयनाबो फैसा थाजोबाना जोंफोरबायसि मानसिबो दङ आरो फुजाबाबो दख'ना गस्ला बायनो हायो जोंल' गोरिब नङाना थेवब्लाबो मालाय हाजिरा खामला मावनानैबाबो दुर्गा फुजायाव लाथारो दख'ना गोदान गस्ला गोदान आरो खानायखौबो मालाय स्ट्रेट खालामथारो दुर्गा फुजायाव दख'ना गोदान बायगोन होननानै दुर्गा फुजायाव खानाय स्ट्रेट खालामगोन होननानैथ' मालाय सिख्लाफोरा सोरबा सोरबि माइ खामला गायो हाजिरा गायो हायबानिफ्राय नोंबो गायदो आरो नोंहाबो दुर्गा फुजानि थाखाय फैसा जमायना दोनदो औलै बेखौनोथ' खालामनांसिगोन आंबो नाथाय मा खालामबावनो दै जोंसि बाजै बयबो मानसिया समान जाया सोरबायाबा सान्दुं गोसायाव सहायना थानो हायो सोरबायाबा सान्दुं गोसायाव सहायना थानो हाया आंनो सान्दुं गोसायाव थानो हायालै जोंसि बाजै आंनो सान्दुं गोसायाव सहायना थानो हाया नङाबा आङो बोसोरफ्रोमबो माइ खामला गायगौमोन बोसोरसेयाव 30,000 40,000सो खामायखागौमोन आं नाथाय सान्दुङावनो थानो हाया माथो खालामबावनो होनबालाय न'आवबो दख'ना गोदान बायना होनो हायाबा नोंबो जुदि हाजिरा खामला मावनो थांनो हायाबा सान्दुं गोसा सहायनो हायाबा माथो खालामबावनो आरो दख'ना बोरायफोरखौनो गानना थांनांसिगोन आरो नोङो खानाय गिदिरफोरखौनो लाना थांनांसिगोन आरो नोंहाथ' जेबो राहा लामा गैबावला
दे होमबालाय आंहा थांसै आंहा दख'ना गोदान गानना थांनो मोनसिगोनलै फुजायाव स्रायनो थांसिगोन आरो दख'ना गोदानखौ गाननानै दे क्या करो मैं दुर्गा पूजा में ही नहीं जाता है शायद मा खालामबावनो सानै खर'आसो गला जालायलांबायलै आंनिया नङा नों मानो लायनो बादों बायाखैलै आयै माथो फुजायानो सफैयाखै फुजायानो सफैयाखैहाय सप्तासेयानो गैला साननैसो सिगाङाव लायबायानो दे मा जागोन देनाय आयै बेखौनो सप्तासे 6 दिननि सिगां लायनांगौ जाबाय आरो बे 6 दिन सप्तासेलाय मा दानो थांगोन जेबो फात्ताखौनो मोननाय नङा ओमफ्राय नोंहालाय मानो लायनो बादों बायाखै बानाया थेवब्लाबो थांनो ओंखारहैदो आरो बिहामजोनो दख'नाबो गांसे बायना होनांगोन ना समफोरनो माथो हाथाय समफोर थांसै आरो सानैबो जोंहा नङाबा नों लाना थांबानो जाबाय दख'ना गांसे बायना हो थाङालै आं आयै आं थाङा नों थांबानो जाबाय आरो आं रोङाबो नोंलाय मानो रोंलायनांगौ मालाय बियो हारसिंनो बासिना लागोन ना नों फैसाखौ होबानो जाबाय आरो दै नाङालै आयै मानसिफ्रा नुबा मा सानगोन गामिनि मानसिफ्रा नुबा मा साननोखाय आलासि सानगोन आरो आलासि होननासो मोनथिखागौ ना थेवब्लाबो आयै उनावथ' मोनथिगोन ना मानसिफोरा आलासि नङामोन होननानै होमबाना मा सानगोन देलाय मानसिफोरा गाज्रि सानगोन माथो मानसिफोरनि साननायखौलाय मानो नांगौलै आं जेबो केयार खालामा खाथिर बाथिर गैयालै आंजों ओंखारहैदो आंबो बिहामजोखौ फन खालामनोसै जेबो ओंखारालै आं बिदिनो थांगोन आं थां जेबो नङा दे आं बिहामजोखौ फन खालामनि र' नों थांबाय थादों होननानै ओंखारना थानो होनि थांदो नोंहाबो ओंखारलाबा बिदिनो थांदो थां बिहामजोखौ फन खालामहैनि र' ओंखारना थानो होनि मबाइलखौबो बिसनायावसो गारबोबाय माथो बेसां थाबायबावनोलै आथिं आखाइ साजोब्बाय सिं दिं बुरै देहा खामानिफोरखौनो आजिखालि मावनो हाला जाबायलै थाब लाबोनोसैलाय बिहामजोखौ मागो बैसागोफोरावनो लाबोनोसै नेला मालाय दालिम बिहामजोआ मावखागोनबो मावगोनबो जागोनबो मालाय जानायावबो मोजां मालायफोरनि बायदि खिस्रि खिस्रा जाया मालायबा मावगोनबो जागोनबो अबाव मोननोलै बेफोरबायदि लोखि बिहामजो फुङावनो सिखारनानै सिथ्ला लामासेबो थोरसि लथा सुयो ओंखाम ओंख्रि सङो हाबा जायैयावनो बेसेबा गियानिखा गथ'आ आरो हाबा जाखांनायनि उनावथ' बेसेबा गियानि जाबावगोन गियानि जानो जेबो बाखि गैबालाय मालाय गियानानो दंखायो सिगांनिफ्रायनो हेलौ आयै बिहामजो मा खालामदों नै बिसना बबायदोंमोन आं आयै बिहामजो दे ओंखारना था राहुला नोंखौ लायनो थांदों मा राहुला आंखौ लांनो फैदों राहुलालाय माथो आंखौ फनखौनो खालामाखै माने खिन्थाहराखै माथो आंनो बियो बेस्थ' दे एसे नोंखौ लायनो थांदों दे जेखि जाया नोङो ओंखारना था बिहामजो फैमारदों होनबा राहुला बिहामजो नै थांबाय 5 मिनिट जाबाय थां आइमोननोबो खिन्था दे होमबालाय आं ओंखारनोसै दे बिहामजो ओंखारना था राहुला आंखौ लांनो फैदों ओमफ्राय फनखौनो हराखै माथो आंनो बा आइयासो फन हरनांगौ आरो बियो हरनो हाया आरो ओमफ्राय लांनोबो फैदों खेबसेथ' फन हरनो हागौना ओमफ्राय मा दख'ना गानलांनाया मोजां जागोन आं फुजानि थाखायथ' बायखाबाय र' राहुलाबो बायना होबावगोन खोना आंनो सानसेखालि बायना होगोन होननानै बुंदोंमोन फुजायालाय माथो सानब्रैना सानबायानो दंबावो एथ'ग्रा सानब्रै सिगां लांनो फैबायानो आइमोननो खिन्थाहैनि र' आइयाथ' थांनो होखागोन र' बिसोरनाव थांनो नागिरबा थांनो होखायो आंसो सम सम लाजिखांनायबो मोनो र'नाय बेसांसो मोनफैगौ आं खेबसे फन खालामनि र' जाला खेबसेथ' खबर होनांगौ बेलाय माथो मोनफैसिगोनानो आं दा माला दख'ना गानगोन माला ओंखारगोन र' फनखौ खालामग्रोनि र' बेसेसो मोनफैखो होननानै लासै फैनो थिनगोन आं मानो होनबा आंथ' दख'नायानो गानाखै माथो रिसिभबो खालामा गारि सालायबाय दंना खोनायाखै खोना थाथो दे दायो मोनफैबा गावनो खालामगोन आइनो खिन्थाहैनि र' बे दालिम जोगोनार फिथाइनिफ्राय आं मालादि खारग'गोन रिसिभ खालामा माथो आं नोंनि फन नोंखौ लाबोनांगौ लाबोगोन न'आव दोनफैगोन आंथ' न'आवनो थाया लोगोफोरनियावसो खारना थाहैनांगोनलै एबार आंखौ मा सानदों आइया बेजों आङो फुजा नायनो थांगोन थाङा माथो आङो बे साला लुदुरगिया मानो फन हरबाय थादों माथो लाइमोनसो हेलौ
बा मा रिसिप्टखौनो खालामालै नङा माने आं बेलेगासो फन हरबाय थादों सानदोंमोन आयौ नों नायनो हाया आरो माने आं बेलेग जायगायावसो थांगासिनो र' गारि सालायबाय दं मा जायगायाव आंबो थांनि र' माबा नाङा दे नाङा माबा आङो मादै लाहानावसो थांनो नागिरदों मादै लाहानियाव मानो मादैनि फिसाजोआ फैयोनोलै मादैनि फिसाजोखौ लायनो थांनि र' अ नंगौ नामा ओमफ्राय दे दा लाखिथ'नोसै खोना आं गारि सालायदों ना दे होमबालाय ओमफ्राय मा खालामदों नोंहालाय ओंखाम जाबाय जाथ'वाखै र' नों बायना होनाय दख'नाखौ गाननाय नायदोंमोन आं ए नंगौ सना औ जा समायखादों आंनि सनाया ओरैनोबाबो समायनाखा ओमफ्राय जोंहा आइ बिखुनजोआलाय दख'ना बायबायना बायाखै बेलाय मा बुरै मानसि बायाखै खोनालै बुरि मानसिया दख'ना गोदान गाना आरो गाननो मोना नामा मोनो थेवब्लाबो आरो बुरै जाबायना अबाव इन्ट्रेस्ट जाबावनो दख'नायालाय दंखासैलै आइनिया बायाबाबो जागोन दे अब्लालाय नों गारि सालायदोंबा औ ओमफ्राय नों ओंखाम जाना फैगोन नामा जाया आं थाब फैगोन न'आव फैनानै नोंनो फन हरगोन दे आं औ दे थाब फैनानै आंखौ भिडिअ कल खालाम दे जागोन दे अब्लालाय दे थै आंहासो माथा गरमलै सानै बे सासेखौथ' आङो नांखाया थेवब्लाबो आइया मानो आंखौ जबरदस्ति मानो गोसथोनो होबाय थायो मानो लाबोनो नागिरो आंजों दै गोसो गैया होनना मोनथिखागौआनो थेवब्लाबो मानो बेफोरबायदि जबरदस्ति खालामबाय थायो फिसाला उन्दैनि थाखाय नायबाबो जायो आंजोंसो नायना दोनबाय गोसो गैया होनना मोनथिखागौआनो आंखौ थेवब्लाबो मानो बेफोरबायदि जबरदस्ति खालामबाय थायो दै आंहासो माथा गरम तुन्द्रा नों बेयावसो दंफैयो नोंखौ बेसेबा नागिरदोंमोन आं मिथिगौ ना नोंखौ दिनैफ्राय हगारला आङो हगारबानो नोङो गामियाव फैनो नागिरो गोमागोन गथ' मिथिबाय ओरैनोबाबो जोंफोर गामियाव सिखाव दंखायो जाजागोन नोङो ओरैनोबा आंहा न'आव खामानि दंसै नों आरो गामियाव खारना थाफैदों आयं किसमिसनिबो जि सुन दं आंहा थौ न'आव दिनैफ्राय हगारमारला आं नोंखौ मिथिगौ ना तुन्द्रा थौ सोरनि फन फोजोंसार एक्टरनिसो माथो हेलौ हाय हायनो मा खालामदों दङ नोंखौनो गोसोखांदों आं नों आरो सोलाबनायानो थांला माथो बिदिनोथ' आयं फिसाखौबो लानांगौना आरो जिफोरखौबो सुना होनांगौ आरो ओंखाम ओंख्रिबो संनांगौ तुन्द्राया गोमाना दङमोन दासो मोनबाय आं गामियाव फैना दं आंनि सनाया बेसेबा खामानि मावगासिनो ना मावाबा अबाव खारग'नो ओमफ्राय नोंहालाय माथो खालामदों नै आंबो न'निफ्राय ओंखारबोदों र' दुब्लिथिंजाय फैदों र' आं ओरैनो माइ नायनो फैदों नंगौ नामा मोजां जादोंबा माइफोरा मिथिया र' दुब्लियाव मोनहैयाखैयानो नंगौ नामा मा जाखो मोनथियाथ' माबा उदैयानो खें साना होदों उदैया सादों मानो माबाफोर जादोंमोन नामा इयो जायाखैलै मानो साखोथाय बिदिनो उदैया माबा सम सम साबाय थाग्रा जादों आंनिया गेस्ट्रिक जादों खोना मोनथियालै माबा जाखो उदैयानो माबा साबाय थाग्रा जाबाय माथो आंनियाबो मुलि जायाखै नामा डक्टरनियाव थां नङाबा बेनोथ' आङो हामगोन होननानै थाङाखैना माथो हामनायानो थायाखै दिनै नै सप्तासेसो जाबाय एसे एसे सागासिनो नै दिनै आरो खें साना होलायबाय दहाय सायाखैमोनलै आरो दिनैथ' आं जेबोखौनो जायाखै दे डक्टरनियाव दिन्थिहैबानो जाबाय बेनोथ' आं न'आव थांसै र' उदैया माबा साबाय माथो दे होमबा थां न'आव थां दे होमबा लाखिथ'नोसै ना दे डक्टरनियाव नायजाहै दे दा मुलि लाना फैगोन र' आं दे होमबालाय थां न'आव थांनानै उन्दुहैथां दे आयदायलै मानो साखोथाय उदैया आरो मानो साबाय थायो आंथ' बारा जेबोखौनो जाया गेस्ट्रिक जाजासे दिनै माइ नायनो थांनो हानाय नंला दे उदैयानो साबाय माथो न'आवनो थांनानै उन्दुहैनोसै मा खालामदों हायथु दङ र' लाफाथियाबो ओरैनो दिनैसो फन खालामबाय माथो नोङो आंखौ माने आं बारा सोलाबाना मानसियानो न'आवबो खामानि मावबाय थायो एसेबांथ' खामानि मावना नोङो फन हरनोनो सोलाबलायि माथो बुंबावनो आरो आङो सिगांनि बायदि नंला दानिया आङो ओंखाम ओंख्रि सङो सिथ्ला लामा सिबो गोबोरखि गारो बोरमा खि गारो दाउ खिस्लिं गारो आरो मानसि खिग्रा लेट्रिनखौबो साफा खालामो खिफोर नांथाना थाबाथाय एरख' गारो आयु लेथ्राबाखारनो नोङो मुगाया आरो
मुगैयोमोन सिगां आं दोखो दोखो दानिया मुगैला ओमफ्राय मा दुर्गा फुजा नायनो फैया नामा जोंनिथिंजाय बेखौनोथ'हायथु एबार नोंसोरनियावसो दुर्गा फुजा नायनो सानदों आं नंमारगौ आब' फैमारदो आब' नोङो दुर्गा फुजानि साननैसोनि सिगांनो फैदो साननैसोनि सिगाङै नै गाबोन थांनो नागिरदों आं मा दे होमबालाय फैबानो जाबाय ओमफ्राय पुचुकु आगैखौबो लाबोफा आं साब्बाय आं बेखौ नाङा आं हारसिं थांगोन माबा हायथु नों आंखौ बै हन्टाकिनाव ससे लांफैदि माबा आङो नोंसोरनि बे हन्टाकिनाव गिनाय मोनो मानसियानो थाया बारा बेखौनो गिबाय आरो मानसिफोर थांलाय फैलाय खालामोथ' आजिखालि हे नाङाहाय थेवब्लाबो खमथार खारो गारिफोराबो आरो मानसिफोराबो खमथार दे जागोन दे होमबालाय गाबोननो फैदो होमबा पुचुकुखौबो लाबोफानांगौमोन नाङाहाय मा पुचुकुखौ नाङा नों खारग' खाला लाफाथि दुर्गा फुजानि सिगां आं नोंखौ लाना खारनोसै ओमफ्राय सानैबो ज'नो दुर्गा फुजा नायनोसै जरानो जाला नों मा सानदों आंखौ नों मुगैयोना आंखौ गोबोरखि मोखां होननानै नों खुदै गारदोंमोन ना नोंखौनो आं लाबोथारगोन नोंखौ आङो आंनि बिसि खालामथारगोन माबा ओमफ्राय दख'ना गोदान बायबाय नामा नोङो बायबायथ' नोंहालाय बायबाय र' गांसे जेंथेन मोनदों थेवब्लाबो खम दामिनि जाथारबाय आरो बेसेनि है 3000निल' आयु 3000निल' जाबाय आरो औहाय 3000नि लुबैयाखैमोन आं 10000फोरनिसो लुबैदोंमोन जेबो नङा दे जिखिजाया नों गाबोन फैगोन ना फैदो आं ससे लायनो थांगोन दे दे जागोन दे हायथु ओमफ्राय एबार दुर्गा फुजायाव बयफ्रेन्ड फथायनांगौलै सिंगोल जाथारना दं आं मिथिगौ ना हायथु जागोन दे फथायनो हागोन दे होमबा दा दोनथ' आं थांसै न' दे फैथार दे खिन्थु गाबोन जागोन देहाय जागोन थांथारगोन दे बाय बाय वाव कितना मजा आएगा रे दुर्गा फुजा में सासेबाबो सेंग्रा फथायथारगोनलै आं एबारो नाम्बार बिना लाबोथारगोन बै खेबसे साला सेंग्रा सानैया गोसोखांला दे आरो गोसोखांबाथाय बोरैबा रागा जोंखाङो आङो जिखि जाया हायथु मोननिथिंजाय एबार आङो सासे सेंग्रा फथायथारगोन हेन्डसाम आरो धोनि नायनानै आरो आङो धोनि न'खरनि सेंग्रा मोनखागोनबो आरो हेन्डसाम सेंग्राबो मोनखागोन आंहा खाफाला मोजां आंहा खाफाला मोजांथ' बिराद भाग्य दंथारो आं मिथिखागौ आरो कुस्तियावनो लिरनाय दङनो आं माय बिराद धोनि न'खराव गोलैगोननो भाग्य गोनांखाब्रा आङो लोखि गोनांसो भाग्य गोनां सेंग्रायासो आंखौ मोनगोन फैदों र' साला इसे एदावनि ओरैनोबाबो नोङो आंनि बिसि जाखासिगोन मोखां भिखारिखौसो लोगो मोनलायबायलै दै मालै लाफाथि सना आंखौ नुनानै मा गिदिंफिनबायलै नोंनि गेसाव मोखांखौ नायनो गोसो गैया नोंनि बे गोबोरखि मोखांखौ आंनि मोखाङा गेसावबो गोबोरखि मोखांबो ओमफ्राय दाउखिस्लिं मोखांबो आरे बुहुमाव जा गाज्रि दङना नोंनि मोखाङा बेफोरबायदिनो नंगौना आंनि सना आंनि हिन्जाव बा नों बायदि मानसिजों हाबा जास्लायस्लाय आं बान्दर मासेजों हाबा जागोन थेवब्लाबो नोंजों हाबा जाया आंखौना नोङो सिमाङावबो साननाङा आंथ' नोंसो लागिबा आं थैगोनलै थेवब्लाबो नोंजों थाङा मिथिबाय आंनि खाफालाव नोंनो दङब्रा सना नोंनो आंनि बिसि जागोन आंनो नोंनि हौवा जागोन सानैबो रंजा खुसियै संसार जालांगोन जोंहा ना ओमफ्राय गथ'खौबो साथामसो खांखागोन ना औ नुदोंथ' र' आं माबा खाना नामा नोंजों संसार जायालै बुरै हिनजावफोराबोसो नोंजों हाबा जानाय नङा गथ' सानै साथाम गोनांफोराबो आंखौथ' बादानो हो गसला सैमानि जात नोंखौ बेफोरबायदि सिमां नुनो समाया नों थैयाखै मानो बेनिखायसो थै नोङो नों थैबासो सान्थि मोनगोन आङो नों बायदि मानसिया आं बायदि सिख्लाखौ सिमां नुदों थैयाखै मानो नोङो थै नों थैबासो सान्थि मोनगोन आं
दाजाब खोना नोंनि मोखां नायनो बायो आङो खिन्थु आं रागावनो नायफ्लांबाय पापिसाला गुन्दामारा लाफाथि नों गखाला नोङो आंखौ एथ'ग्रा मुगैयो नोंखौ आं गाबोननो गारखाला र' फन खालामनि र' आसोलफोरखौ औ आसोल औ सनसफित बस मा जाखोलै खामानिया साक्सेसफुल जासिगोन गाबोन फुंनिफ्रायनो जमना थागोन गाबोन नोमबाजेखौ खावना लाबोनोसै नंमारगौना नंमारालै आदा ओमफ्राय हाजारसेया दंना गैया फैसाया दङो फैसानि जेबो टेनसन खालामनाङा जेखिजाया गाबोन फुङावनो ओंखार गाबोन फुंनिफ्रायनो जमना थाहैनोसै र' आं न'आवबो रायज्लायहैनि न'आवलाय मानो रायज्लायबावनांगौसि रायज्लायगोन आरो ओरैनो बिहामजो लाबोनोसै होननानै आंखौ माने दिनै नै आरोबाव ओरैबायदि बाथ्रा खोनासंहोलांबायना आं माने लाइफआव गारनायाव गैखाला हिनजाव खालामगोनबाबो आं बे लाफाथिखौसो खालामगोन नङाबा रावखौबो खालामा जायखिजाया गाबोन फुंनि 7थानिफ्रायनो जमना थागोन जायखिजाया आङो बेखौ गाबोन CID खालामबाय थागोन ओमफ्राय नोंसोर फुंनि 7 बाजियावनो रेडि जाना थाखादै मा 7थालै 4थाबाबो रेडि जागोन दे सासेनोबो खिन्थाना दोनखा अके बस आंनि आखाइनिफ्राय गला नों लाफाथि लाहारै